बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउसआव दङ मोनसे गोजोनथाव आरो हारिनि थाखाय गोग्गाथाव रादाब। बर' लाइमोनफोरा सासेनि उनाव सासे गेलेमु बिथिङाव गोजौ फारसे दावखोलांनायखौ जों बयबो मिथिगौ। बेबादिनो बर'नि हाथरखि आइजो जोलुर गेलेगिरि उपुर्न नार्जारिया केरेला ब्लास्टार्स FC वमेन हानजाजों 3 दाननि थाखाय गेलेनो गोरोबथा जाबाय। बर'नि फिसा उपुर्न नार्जारिया केरेला ब्लास्टार्स आइजो हानजायाव गेलेसिगोन। मुंदांखा थुनलाइगिरि सोलोंथाइगिरि गेदेमा रुंसारि मनरन्जन लाहारीनि दिनै रुंसारि सान। रुंसारि मनरन्जन लाहारीया 1936 मायथाइयाव जोनोम जादोंमोन। बिथां गेदेमाया 2008 मायथाइनि 20 जुलाइ दिनैनि सानाव रुंसारि जायो। बिथां गेदेमाया थांनानै थानाय समाव बर' थुनलाइ सोरजिनानै बर' थुनलाइनि बाख्रियाव बुंस'हायै बिहोमा होदों। आसाम सरकारनि गोदान पलिसि। बे गोदान पलिसिया बर' रावनि सायाव गोहोम खोख्लैगोन नामा? बे गोदान पलिसिया बर' बिजोंनि फरायसाफोरनि थाखाय मुलाम्फा जागोन ना खहा जागोन? 2023 मायथाइनिफ्राय असमिया, बर', बेंगलि बिजोंनि सरखारि नङै फरायसालियाव 3 थाखोनिफ्राय सानखान्थि आरो बिगियान आयदायाव इंराजि रावजों फोरोंथाइ होनांगोन। BTR आव बिसायख'थिनि दुंहाव बार बाराखैब्लाबो BJP दोलोआव गोबां जयेन जायो। BTC-नि 14 नं चिरां दुवाराव BJP-आ जयनिं हाबाफारि खुंनायाव UPPL आरो BPF दोलोनि सा 50निबो बांसिन मावथिफोरा BJP दोलोआव जयेन जायो। बे हाबाफारिनि गेजेरजों चिरां दुवार BJP आफादगिरि रामतुडुआ फैगौ समाव BTR आव BJP दोलोआ हारसिंनो सरकार दागोना रोखा। 14 नं चिरां दुवार उत्तर सान्थिपुराव BJP दोलोआ BTR आव हारसिंनो सरकार दागोन होननानै फोरमायदों। UPPL BJP जथाय सरकारखौ सिफायनानै BJP दोलोआ हारसिं सरकार दागोन होनना रोखा बुंथियो। आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा घुस लानाय, रां जाख्ल'नायनि सायाव गोख्रों नोजोर लाखिनो आरो गोख्रों राहा लानो थाखाय बिथोन होनाय बादियै थांनाय गोबाव समनिफ्रायनो घुस लाग्राफोरखौ हमनाय नुबोदों। बेबादिनो दिनैबो पुलिसआ मरिगावनि एक्सिस सुपारिन्टेन्डेन्ट बर'सा बरा बरदলৈखौ 20,000 रां घुस लानाय समावनो गावनि खथायाव हमदों। बिथांजों लोगोसे घुस लानायनि अजदआव सोलोंथाइ बिफाननि बिबानगिरि नवजित शर्माखौबो हमदों। आसाम केबिनेटआ बर' बिजोङाव 3 थाखोनिफ्राय 12 थाखोसिम इंराजि रावै बिगियान आरो सानखान्थिखौ सोसननायनि सायाव BTR-नि गाहाय प्रमद बर'नि बिबुंथि 6.3 दफानि बाथ्रा बुंनाय जादों। बियो दाबो गोजोरैनो दं आरो बियो BTR रेकर्डनि मोनसे दफा। आसाम सरकारनि जि पलिसि बे साननैसो बाराव एबा सावरायनाय सोलिगासिनो। जि गोदानै फरायसालि प्रभिन्सियेलाइज खालामनाय जानाय नङा होननाया रोखा नङा। बिनि सायाव सोलोंथाइ मन्थ्रिजों सावरायलायदों। बेजों लोगोसे 3 थाखोनिफ्राय असमिया, बर' बिजोङाव सानखान्थि आरो बिगियान आयदाखौ इंराजि रावजों सोलोंथाइ होगोन होननायनि सायावबो बुङो दि बर' बिजोंनि सायाव बर' थुनलाइ आफाद आरो एबसुजों थाबैनो जिरायनानै सावरायलायगोन होनना BTR-नि गाहाय प्रमद बर'आ बुंथियो। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।